बिलाय आजिखालि हौवाफ्रा स्कप गैया आजिखालि बिमा बिफाया हिनजावफोरखौसो अनसिनो सोमजे माथो जाखो ओमफ्रायलाय मोजांसो ना सोर ओमफ्राय माथो जाखो मालाय हगारना लानायालाय जाम्बे मोजांसो ना बेलाय नोंहालाय माथो रोङाखै नोङो जाम्बि आन्दायो आजिखालि हिनजावफ्रा आपडेट जानांगौ ना आपडेट दैखरनि एम्बु जाना लाब गैले नै दानि जुगाव हा गोदान मोनला गिदा मोनना मा गोदान मोनलायनांगौ नामा आपग्रेड जानाया आपग्रेड जायो ओंखायनोथ' हौवाफ्रा गारि खारनो दा जाम्बे जाम्बि जाखोना माखोना नोंबो जाम्बि जाबायदां होनलाय माथो रुजुदों नोंलाय